सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 9 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै क'क्राझारनि टेंकुराम बसुमतारीनि आं मा खालामबावनो, क'क्राझारनि अमर बसुमतारीनि समायना, निर्मल चन्द्र बसुमतारीनि बर'नि फिसाफोर, सुभाष बसुमतारीनि आगोर, क'क्राझारनि सोरां बसुमतारीनि नोंखौ आं बोरै बावनो हानो, क'क्राझारनि फनि महन इस्लारिनि जिउनि फैमाल, बिरसिं नार्जारिनि जिउ सोलेरा जोंनि नङा, बाक्सानि सबिराम बर'नि बानबुंथि, बिनाराम औवारिनि खौसेथि, क'क्राझारनि सोमदोन गयारिनि गोमोथाव, मुकुल दैमारिनि गुफुर लेखा बिलाइयाव, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि सिमां नुनाया, बाक्सानि रैदोम बर'नि लिरबिदां सोरजि, आरो धोनस्री बसुमतारीनि मिजिं खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।